दै गुसु लाबोले नारखो मोनथारदों लाङा माथां सोलाबानो सामफ्रामबो लोंनाय बिदिजोंलाय मा जाबावनांगौसि हाबाब गोबावजों खेबसे जौ लोंनानै जब्रा जाबाबो अननो नागारै माथो गोराल'लै गोबावजों खनसेसो होनदों नोङो सोरांब्लानो जौजों मोखा सुग्रा लोंबावनो नामा सोरांबानो दा नुलायलाङोबा नोंनि जौ मावनायखौबो आंनो लुबैलायलाङो बेनो आंनि दाय जाबाय लाबोना लाबोआब्रा बोरैबा मोनजोबथारबायलै नारखोनो दैसो नांगौ नोंना दैसो नांगौ नै होथारनोसै आं जिखि खालामा खालामदोलै दैल' गिलासो लाबोथारदो दिनैबा मानो दै बिखो बेखौ लोंखांनानै खापसेसो होदेर हराबासो मोजां जाबावगोन बे संसारखौनो जानो बाबाय आं नोंजों मा सुनि खाफाल जाखोथाय आंना हय बाङा सिंहा लबार प्लास्टिक बाङा सिंहा दं नामा दाउ अमा लाबाबो नों खामायनो रोङिनि थाखायनो हाया हास्लाबा फाननाङो आङो माथो नांलायदोंलाय बेयावनो दसे नेथ'नांसिगोनलै ओइ बाङा सिंहा लबार प्लास्टिक बाय गिजि दं नामा नों आंखौल' रायखस फादि दारायबाय दा थालाय रायखस नङा माथो नोंलाय बिसिनि खामायनायल'खौसो जायो नोङो हाब रागाखौ गावनावल' दं नंखौना माखोब्रांलाय खापसे लाबोगोर देहा स्रां मोनथों जाबायलै फिसायाबो एसे रागा दावखांबाय बेखौनो जमथावनानै लांथारनोसै आं जुब्राब्रा आंजोंसो जुजिबावबाय नोङो नोंबौआ जुब्राबाबो राजि बुलाय नामा सालाखौ गिलासजों थां होथारनोसै हा नोंल' हायालै बाङा सिंहा गोबाय गिजि बाङा सिंहा आयै आंनि जौ फाननानै बायनाय सियारखौ होफैबावबाय नोङो হবে ভাই হবে এখানে দাঁড়িয়ে থাক সব ভাঙিয়া যাব এখন যেন একটা ভাঙিছে बर'सो आदा आं बेयावनो थाबाय थागोन थाब सिफाय दे आंथ' सोरजिनो रोंखाया मालाय सोरजिनायखौ नों जोनोम होनाय ना नोंल' हायो नामा नोंल' हायो नै गंनै जाबायना आदा दे जाबाय बिदिब्ला थुइ रगना सब होया जाबो दंस' खालामजोबगोन आं नांगौबा नोंजों रायजोखौनो जाया आङो दंबावो खोमालै नोंना सोरबा थांलाय थां ओंखायनो आंखौ बिदि होनबाय थायो नों थांखागोनबो आङो नोंजों मा थानो आंलाय बबावबा फुख्रि बबावबा बकटिक जाहैथारगौमोनलै हा लाग्राया रब्रा जाम्बि मानो थांनांगौ आंलाय सोरनो थांनांगौ दे आथिङासो थै गदलाजोब्बाय थैल' गदों जथारबासो हामथारगौमोन आङो नों बायदि हौवाजों सोर हिनजावा रायजो जानो खहाबनो दे जाबाय दे नों आंनो खापसेल' होफै थारदो स्रां मोनथारथोंसै होफैनां नोंनो खापसे जाथारलां नोंजोंखा रायजोखौनो बाङा सिंहा बेबो जायो बेखौबो होबाय नों गब्लंलाजोब्बाय गावहासो अफ्रि दोनो आन्दायगोन बाहा दोनो दोन मा अफ्रि दोननो थाखालाबा आं दिनैनिफ्राय बे न'आव भाई सलबे दादा सलबे खिन्थु अल्प दाम खम रे लबारटा मालाया नांलायदों नोंहा मा नांजादों बर'ना हारसा नोंलाय बर'सो बाजै नेथाबनानै लांनो सानबायमोन आं नङाबा बेखार सावगारनानैसो गारगोन ना नोंसोरो बिमा जाबायलै जा देख्रुबलायबाय जाबाय जा नांलायबाय जाबाय बेखौनो दा बेदर जानो सोलायहरनोसै नामा भाई दिगे र' आदा र'
लबारा एसे दाम खमलै आदा दाद बिगुर एसे जबरदस्थ बुलायनायखौ एसे दाम होदोब्रा जालै आदा बयनावबो बिदिनो लाखायो नै ओरैबो दं ओमफ्राय बाजै बेनिफ्रायथ' बुख्रुबनांगौ गैबावलाना नैबावबा मोननो हागौ खुनु थिग गैया आंजों फंबाय नोङो आंनो नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होलांलाय बिदिनो जालुबाय थाखायो जोङो आयै आदा 5 केजि जाथारसैमोनलै बिदि एसे रागा जोंनानै गंनैसो बुख्रुबबावोमोनब्ला ग्रोब जाथारबायमोनलै आदा नांलालै फंबाय बिदि सानसेयावनो एफा बुख्रुब आंथ' नोंनि कन्टेक्ट नाम्बार लाखाबायना सम जाखायो मोनलांबाय थागोन नोङो दाना बेसेबां जाखो जानाया साराय केजि जाबाय केजियावथ' थाइबाल'सो ओमफ्राय दा टटेल 22.5 थाखा जाबाय आदा न' खामफ्लं सियारा लादों गंसेयाव 400 बाल्थिं गंसेनि दामानो गैया जाबायना दाना माखौथो बाङा सिङा होनो आदा बेखौनोथ' बुङोना नुबाय दाना नुबाय मालाय खस्थ' खालामनानै सोरजिनायखौ बुख्रु सुख्रु खालामजोब्बाय दाना बेसेबां मोनखो 22.5 थाखाल' बेखौ सोरजिफिननो बेसेबां टाइम नांगोन नों सोरजिफेरदों गैया गैनायालाय आं सोरजिनाया नैलै आदा फैसाया आदा लायोना बाजि लायो बबे जौ फाग्लानो हर हद लानां नै थाइनै दंबावो आदा ओमफ्राय नै कन्टेक्ट नाम्बार होननाया आं लिरनानै लाखाजोबो दे फंबाय थिगैनो दं जेब्लानो नांलायगोन अब्लानो लेंहरगोन आं नों फटखरि फैनानै लांबानो जाबाय आदा थाथ' दे होमबा एबार बुलायबा एसे बुरजा बुख्रुब दे आदा जागोन फंबाय जागोन बाङा सिङा ओइ बाङा सिङा गोबाय गिजि प्लास्टिक बिमा हरदोब्रा खापसे गैया होमबालाय बायसा मोनखाबायलै आरो लोंनानै न'आव दाफैखा लोंनानै बहा थैलाबो बांहा सिंहा फंबाय रा फंबाय दाबो थोथाराखै नोंनो बोरै थोनोब्रा आदा नोंथ' थोदों नामा दहाय नोंसिनाव लांनायखौ दोनहैखांनानै आरो फैफिनबावबाय आं आयौ फैसाखौनो एफा लम नोंसोरो जाजा लोंजा जिनिसखौ बोरमा मोसौआनो जानो गारलाबायबाबो हाब आदा फैसानि जुनैनो बुलाय सोलाय नांलाय खमलाय हालाय हाफाय जायोब्रा नोंहा बिदिसो बुंबाय जाम्बा ओरैसो बुंदों ओमफ्राय आदा दहाय मोननायखौ लोंजोब्बाय नामा नोंलाय लोंजोब्बालै फंबाय नै एसे दंबावो ओमफ्राय नै फंबाय उन्दुब्रा फंबाय नों आंनो 30 थाखासो होलांबावदोब्रा आं नोंनाव बेखौ ओरैनो लाया थारमाने न'आव सियार गंथामसो दंबावो गाबोन नों बाजिजों एसे दावराव जानानै बेखौ बुख्रुबजोबनानै नोंखौ फटखरि लिंहरबाय नोंनि ज्राव हरबाय सियारानो गैलान्दां दहाय नुवाखै माथो आंलाय जाम्बा बायह्रायाव बरनजोबनांगौ सिंनि सम्पथिखौ 30 थाखायाथ' जेबो नङालै आदा नोंबा माला बुलायगोन माला बुख्रुबगोन नेनांगौआसो जारला जागोन ना देलै नों हरल' ना नोंथ' आंनो फन नाम्बार होलांखाबायना जेब्लानो बुख्रुबलायो नोंखौ फटखरि लिंहरनानै नोंनो हरगोन आं फंबाय आदा खिन्थु थाब बुख्रुब खालामलायनांगोनलै थाब बुलायनांगोन नोंसोरो थारमाने याथ' नोमबाजिनाव एसे दंखाबावो बोरैबाबा दा मोनावनो एरखांनानै दोखो बुलायनानै गाबोननो नोंनो हरनो हागौ आं दे दायफोर दङबा दा मोनायाव गोसोखांनानै थाब बुलायबानो जाबाय थाब मोनबानो जाबायना आदा जागोन फंबाय थारमाने नोमबाजिया आं गैयै समाव जौ फाननायाव ना सासे मानसिजों रायलायबाय थायोनो बेखौ रायखांगोन आङो आं बेखौ बोरै मोनथिदों मोनथिबाय न' उसुं गुदिना सासे खिथालायबाय है
होमबालाय मा बिसिबां नांबावो आदा माल मोननोलाय खिन्थु आदा गंथाम गंब्रैसो बुख्रुबलै जाहाथे आंनाबो खादाया बुंलांनायनि दे फंबाय नों बे 30 थाखानि मालखौ फाक्का मोनखागोन समाय लायो आं खर'आव दांनानै दे आदा थाबल' जाथोंसै खामानिया आं थांसै दे होमबा दे फंबाय दे बाङा सिङा लबा प्लास्टिक